देग्लाय माइयानो गैया गाइस नै जोंनिखै सोरनिखै बेसे माबायदि जादों कमेन्ट खालामो। अखायानो हालायबाय मा बुंनो सोरनिखै अखा हादों दिनै खिथालाय गाइस कमेन्ट खालामनानै। दिनै 23 आरोना आगष्टनि सोरनिखै अखा हादों कमेन्ट खालामना खिथाहरलाय। जोंनिखै अखा थाइफ्रिबाय दं गाइस नै बे साहा बागान आरोना साहा बागान नै बेयावनो जागोन आरोना नैबे नुहुरनायानो आरोना नैयाव दा थांनो हाथ'नाय नंला आरोना गाइस अखाबो हाबाय दङ। नेक्स्ट भिडिअआव देखायगोन आरोना गाइस क्रिकेट खेलाखौबो देखायनो नाजागोन। नायलांबाय थायोबानो जाबाय गाइस भिडिअखौ नैबेनो नै नायदो नै। स' हेल' गाइस नोंथांमोनखौ आंनि मनजय ब्लग इउटुब चेनेलाव खनसे बयखौबो बरायनाय थालायबाय गाइस। खानाय सिननानै माने मोखांखौ देखायनो लाजिनाय मोनदों आरोना गाइस एसे माने गामिनि भिउ गाइस कमेन्ट खालामलाय माबायदि आरोना नै गिदिरानो जादों आरोना एसे नै नायदो। गाबोननिफ्रायसो दङ आरोना क्रिकेट खेलाया माने टुर्नामेन्ट दं गाबोन बेसेनि मिन्थिया आरोना नायहैयाखै आङो नै।